आं बुङो दिनैनि दिनाव नै दानो जुदि बिसायख'थि जायोब्ला जोङो 60% मुसलमान बा इस्लामिक भाइफोरा UPPL दोलोआव सापर्ट होनायखौ जोङो मोननो हागोन। दा सोरबाया जुदि प्रमाण होनो हायो बेखौ 16 डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टनो गथायबाय होननानै बै जाम्बाखौ फैदो होबानो जाबाय आरो डिबेट खालामनानै आंखौ फेजेननो हायोब्ला आं निफ्राय रिजाइनेसन होगोन गाबोन। माखासे जोंनि आसार खान्थि बे खिन्थु खैफोदावसै जेरै हाग्रामाया दानानै गालांनाय जुवानि आसार खान्थि जौ ड्राग्स जायखौ फेग्लुंग्रा मुवाजों सेंग्रा सिख्लाफोरखौ फोजोबस्रांनायनि बेंग्रा बुंग्रा खालामना दोननायनि आसार खान्थि बेफोर खिन्थु गोमालांनो जोबलांनो नागिरदों। बेनि थाखाय हयथ' हाग्रामाया दुखु नांदों। हाग्रामाया मोनसे सासे प्रफेसनेल पलिटिशियान, बेनि थाखाय बिथाङा हारिखौ फाननोबो हायो, सिथारनोबो हायो, फोजोबस्रांनोबो हायो। जोङो जुदि हिस्ट्रिखौ मोजाङै बिजिरनो थाङोब्ला नोंथाङा जुदि नायबिजिरनो थाङोब्ला मोनसे बाथ्राखौ स्पष्ट होनो हागोन। दिनैसिम जोंनि 3111 जन मार्टियार्सनि गेजेराव जोंनि अनजालु फंबाय बिनानावफोरखौ जों खोमानांनायनि गेजेराव 3%बो जोंनि एक्स NDFB केडारफ्रा बा वेल विजारफ्रा आर्मि पुलिस मिलिटारिजों गावथारजायाखै। बेनिख्रुइ बांसिन जोंनि बिदा फंबायनि दाङाबाजिनि गेजेरावसो जों थैनो गोनां जादों। दाङाबाजिखौ सृष्टि खालामनाया सोरमोन आरो सोरनि नेतृत्वआव सोर सरकार दङमोन बेखौ जोङो आं दा रिपिट खालामनांगौ होननानै साना। सोरबा सासे हाथाइ गैयै गथ'आबो जोंनि मानब गेदेर प्रमद बर' बिथां बा सोरबा फेरेंगा सोरबा गबिन्द बसुमतारी आदाखौ रायनायखौबो जोङो फ्रि हेन्ड होदों। हो राय, जोंहा बुंनांगौ गैया। बिथांमोना हाग्रामाया कोटि थाखानि तिनि पार्टि गेलेयो, जुवा गेलेयो। हरसे बिसोरो ओरैनो थाया, जौ लोंगोन, जुवा गेलेगोन, थाखाफोरखौ सेवहांगार खालामगोन। 50 बोसोरनि उनावबो बर'लेण्डआ जाया आरो आं थासेयाव बर'लेण्ड जाया होननानै बिथाङानो बुंग्रामोन। बबे खुगाजों दिनै BPFआ बर'लेण्डनि बाथ्रा होननानै जै होदों, जै बर' हारिनि जै होननानै बुंदों। जाय हाग्रामाया जोंनि BLTनि गायसनगिरि सिला बसुमतारीनि मुंख्लं खाम्फाखौ गाहैफेराखै, बिथांनि मुङाव बिबार बावहैफेराखै, बिथांनि मुंख्लं खाम्फाया हाग्राजों बुंफबनानै थायो, एम्फौ एनला बेवहाय बाफबजोबनानै थादों। 17 बोसोराव फोसाबनो थाखाय टाइम दिहुननो हायाखै। थारमाने 2300 दिनैसिमबो एक्स ग्रेसियाखौ BPFनि दिनाव होनो हायाखै आरो नाजायाखैमोन। एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थैथां जोङो 100% नाजादों आरो मावगासिनो दं। बिथांमोना जुवानि मेला खालामदों, जोङो हानि मोन्थाय होनो थाखाय लेन्ड मेला खालामदों। जोङो मोनसे खोथायाव फेलें जादों, बेखौ जोंबो गनायो। मानसि सिथारनायाव जों फेलें जादों। मोनसे खोन्थायाव आरो मोनसेयाव जों फेलें जाबावदों, हारिजों हारि दाङाबाजि लाबोनायाव जों फेलें जादों। मोनसे खोन्थायाव आरो फेलें जाबावदों, सासे माइनाव बिमानि थाइनै आहारखौ थाइसेखौ बिस थाइसेखौ अमृत खालामनायाव जों फेलें जादों। जाय खामानिखौ 17 बोसोर जोङो हाग्रामा महिलारि बिथांनि खुंथायनि समाव मोननो हादों। हाजारखि गाबख्रावा मानो मानब गेदेर प्रमद बर' बिथांखौ हाथाव होननानै बेवहाय नोंथाङा साक्सेसफुल जानो हाया। प्रमद बर' हाथाव, प्रमद बर' मानब गेदेर प्रमद बर' बिथांखौ हाथाव होननो हाग्रामाहा मा लजिक दं? आं बिथांखौ चेलेन्ज खालामबाय थाखायो। बिथाङा जुदि हौवाब्ला हिनजावआवबो गोग्लैगोन ना गोग्लैया आंहा दाउटसो दङ। बिथाङा जुदि हौवाब्ला जोंना स्लगाना बिथांमोनजों नर्थ पल साउथ पल बायदि BTRनि लाइमोनफोरखौ बासाव होननानै बुंदों। BTRनि लाइमोनफोरखौ बासाव होननायनि थाखाय बिथांमोना मोन्थाय गैया। बै लिडारफोरा गाव गावनि बियाबावल' थानानै खामानि मावनाया MP बिजाथिखौ देरहाहोनायनि मोनसे फर्मुला जानो हाया। खुलुमबाय बयखौबो नैबे समाव बरायनो लाबाय। गुबुन समाव जोङो गुबुन दैदेनगिरिफोरखौ जोङो राजखान्थियारि बिथिंखौ लानानै आरो फैबाय थानाय बिसायख'थि, बे बिसायख'थिया माबायदि जादों बै थासारिखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया गुबुन दैदेनगिरिफोरखौ लाबोनानै जोङो मोगा-मोगि आयदा नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय थादों। फैबाय थानाय समाव जे BTR सोरखारा माबायदि बिफाव लानो नागिरदों, थामहिनबा रायजो राजानि गेजेराव माबायदि बिथांमोना खामानि मावगोन आरो बेनि अनगायै लाइमोनफोरनि थिसनथाइनि सायाव माबायदि बिफाव लागोन, बैफोर आयदाफोरखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया मोगा-मोगि आयदा लाबोबाय थादों। दिनैबो जों सासे आलासि जों मोननो हादों। बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौनो मोनथिनो थाखाय आखायाव लागोन, थामहिनबा नोंथांमोननो मिथिहोगोन। नैबे समाव जोंजों लोगोसे दंफायो BTRनि सासे गोख्रों मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारी। गिबियावनो नोंथांखौ बरायनो लाबाय। खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनि न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमानिसिम आंनि गोजोन फुंनि खुलुमनाय जासिहरनायजों लोगोसे नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों BTR बासिनि साफ्रोमबो बर' फिसा आरो 35 लाख रायजो राजाफोरनिसिमबो आंनि गोजोन
खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। जिहते बिसायख'थि जानो थांगासिनो थामहिनबा 7 मेयाव जागोन सेनं क'क्राझार लक सभायावथ' माबायदि सोलिबाय थादों बिसायख'थि फोसावदिंआ माबायदि सोलिबाय थादों? ओरैनोथ' बिसायख'थि फोसावथिं होनोब्ला बियो जास्ट जोंनिया रायजोफोरनि खाथियाव थांनायनिल' मोनसे सम जानानै फैदों। मानोना जोंनि NDA नि जा बिजाथि मानाव गेदेर जयन्त बसुमतारिया देरहाखानानै दङ। हाजार हाजार लाख लाख रायजो राजाफ्रा गासैबो जाति जनगोष्ठीफ्रा दिनै UPPL दोलोखौ UPPL दोलोनि जा क्रिएटिभिटि UPPL दोलोनि जा प्रिन्सिपल आइडियोल'जि बेखौ मोजां मोननानै ज' जाजाय फैनानै जइन जाफैगासिनो दङ आरो बेफोरनो जोंनि थाखाय मोनसे गिदिर बिदिन्थि। दा जोंना केम्पेइनाव थांनायनि गुबै जाहोनानो जादों जोङो थांनाय 17 बोसोराव जोंनि बे हालामनि जाति जनगोष्ठीफ्रा रायजो राजाफ्रा असान्ति आरो गोरोबलायैनि गेजेरजों बुख्रेब जानानै दङमोन BPF सासननि दिनाव। बेखौ जोङो रैखाथि होनो दिनै लाबोफिननो हादों, बोखांफिननो हादों आरो बे मेसेजखौ खना खनला जोंनि रायजो राजाफ्रा गासैबो स्टेटासनि मानसिफ्रानो मिथिनांगौ होननानैसो जों केम्पेइनखौ मुं सुनानै जोङो समाजनि गेजेराव ओंखारदों। जिहते जोङो नुनो मोनदों आरो थामहिनबा जोङो समाजारि बिजोंजों लोगोसे मिडियायाव बुंनायखौ जों नुनो मोनदों नोंथांमोननिफ्रायबो थामहिनबा UPPL निफ्रायबो बा NDA निफ्रायबो बे समाव 2 निफ्राय 3 लाख भट मोननानै देरहालांगोन होननानै बुंनायखौ जों नुनो मोनदों। आरो गुबुन फारसेजों नोजोर होयोब्ला हाग्रामा महिलारियाबो बे एखे बाथ्राखौनो बुंदों, बिजाथि बिथाङाबो एखे बाथ्राखौनो बुंदों 2 निफ्राय 3 लाख बा 2.5 लाखनिफ्राय 3 लाख भट मोननानै देरहालांगोन होनना बुंदों। लजिकआ एखे सिम्पल लजिक आं नोंथांनो मोनसे खोन्थानि। जोंनि दैदेनगिरिफ्रा मिस्टेक बुंबावदों 2 निफ्राय 3 लाख नङा 3 निफ्राय 4 लाख मार्जिन भट मोननानै दिनै UPPL दोलोआ ट्रेक्टरनि सिनाव भट होनानै गासै रायजो राजाफ्रा UPPL दोलोखौ देरहाहोनो थांगासिनो दङ। आं माबोरै लजिक होनदोंब्ला कमप्लिटलि BPFआ जे मोनसे फ्लप पलिटिकेल पार्टि बा अर्गानाइजेसन जानानै फैबाय बेखौ दिनै गुबुन जाति जनगोष्ठीया देखायबाय। थिग दङ, 20-30% बर'फ्रा BPFजों दङ, बेखौबो जोङो नक्साद खालामा, सैथोआ जेब्लायबो सैथोआनोखा। बाखि 60-70% बर'फ्रा UPPL दोलोजों दङ। दानिया बाथ्राया फैदो बे बुस्थुखौ जोङो माबोरै प्रेक्टिकेलि प्रमान होनो हायो होनोब्ला जोंना मानाव गेदेर खाम्फा बरगयारि बिथाङा आं जै बियाबनिफ्राय दा MCLA जानानै मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि सरकाराव सासे EM जानानै दङ। बे बियाबावनो बिथाङा दिनै 24 घन्टा नांथाबनानै दङ। मानो होनोब्ला बिथाङा मिथिखागौ जे गुबुन कनस्टिटुयेन्सियावहाय थांनानै बिथाङा जेबो मुलाम्फा जालिया। बेनिखायनो गावनि कनस्टिटिउसनाव थानाय BPF सापर्टारखौनो इनटेक्ट लाखिनायनि थांखिजों बिथाङा दा न'खर न'खर गिदिंगासिनो दङ। दाना एग्जाम्पला जानो सासे MP केन्डिडेटआ बिजाथिया न'खर न'खर 24 घन्टा जोंनि बे क'क्राझार बियाबनि सिङाव थानाय न'खरफोरखौ गिदिंनाया गोरलै नङा। आरो बेबो मात्र 14 दं चिरांदुवार ब्लकनि गेजेरावल'। बेनो रोखा जे बिथाङा गावनि मानसिखौ माबोरै इनटेक्ट लाखिनो हागोन। बिनि अनगा बिथांमोना जेबो मावनो हायाखै। गुबुन गुबुन समस्थियाव गिदिंदों, न' दाउट हाग्रामाया गावनो देबेरगाव समस्थियावल' नांथाबनानै दङ। देबेरगाव समस्थिया दा माने लाथिख' जानो थांगासिनो दङ। गावनि गामिजों लोगोसे साखाथि फाखाथि थानाय गामिनि मानसिफ्रा एसे एनै सापर्ट दङ। बिनि अनगा हाग्रामाजों BPF सापर्टार गैलिया BPF महरै। गतिके बयबो गावबा गावनि समस्थिखौ बासायना लाखिनायनि थाखायल' खामानि मावदों। नोंथाङा जुदि साननानै नायोबा जेम्सआ दिनै निसिमा बियाबनि गेजेरावहाय खामानि मावदों। बियो गावनि मानसिखौल' इनटेक्ट लाखिनो नाजादों। जायफ्रा UPPL दोलोआव लैहोर फैदों बिनि न'खर न'खर थांनानैल' खामानि मावदों। सासे MP खौ देरहाहोनोब्ला बै लिडारफोरा गाव गावनि बियाबावल' थानानै खामानि मावनाया MP बिजाथिखौ देरहाहोनायनि मोनसे फर्मुला जानो हाया। थ' नोंथांनिफ्राय आं मिन्थिगोन जिहेते BPF राजखान्थि हान्जानि सरासनस्रायै बेरेखा होनोब्ला बिटिआर ओनसोलाव मोननैल' राजखान्थिया जिहेतु गोख्रोङै खामानि मावदों। मोनसेया जाहैबाय BPF, गुबुन फारसेया जाहैबाय UPPL।
दा नोंथांमोना पावाराव दं थामहिनबा सोरखार खुंथायाव दङ दा बे समाव बिथांमोना रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै जों नुनो मोनदों फार्स्टआव बिथांमोननि स्ल'गान बे स्ल'गाना बेवहाय प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव प्रमद बर' हाटाव बे समाव बिटिआरनि ठिकादारखौ बासाव प्रमद बर' हाटाव बे समाव बिटिआरनि लाइमोनफोरनि थिसनथाइखौ बासाय दा बेफोरबायदि मोनसे स्ल'गान होनायखौ नुनो मोनदों मा बुंगोन नोंथांमोननि स्ल'गाना मा जोंना स्ल'गाना बिथांमोनजों नर्थ पल साउथ पल बायदि एखे स्पस्ट खोन्था जोङो सोरबा ठिकादारखौ बासाव होनो नागिरा मानोना ठिकादारफोरजों बिथांमोना शेयारिं खालामलायनानैनो थांनाय 17 बोसोराव जेसेबां मानि जाख्ल'नाय बेखौ गावसोरो मावदोंमोन गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय जेसेबां फान्ड फैदों बेखौ फोजोबनानै बै ठिकादारफोरानोथ' दिनै कोटि 3000 कोटि थाखानि जोंनि गेजेरावहाय दा लायबिलिटिस खालामना गालांदों बे 3,000 कोटि थाखानि लायबिलिटिसखौ धारखौ दिनै 35 लाख जोंनि बे बिटिआरनि जनसाधारना खर'आव रुजुननानै थाबायनो गोनां जादों बेनिख्रुइ दुखुनांथावसिन बाथ्रा मा थानो हागौ मानोना ठिकादारा थिग दङ गासैबो 100 ठिकादारखौ जोङो काराप्टेड होननानै बुंनो नागिराखै मानोना बिपिएफआ गावसोर काराप्टेडखायनो माखासे माने ठिकादारखौ बासि बिथांमोना बै थाखाफोरखौ बिथांमोननि एकाउन्टनि थ्रुयैदि गावसोरनियाव ट्रेन्सफार खालामना लादों बा बख'नानै लांदों बेहाय गोबां बिदिन्थि दङ नाम्बार 2 बिथांमोना दिनै बिटिआरनि लाइमोनफोरखौ बासाव होननानै बुंदों बिटिआरनि लाइमोनफोरखौ बासाव होननायनि थाखाय बिथांमोना मोन्थाय गैया मानो होनोब्ला थांनाय 17 बोसोराव बिथांमोना बिटिआरनि लाइमोनफोरनि बिथांमोननि गभर्नमेन्टनि समाव बिटिआरनि लाइमोनफोरनि थैजों जे फाखुवा गेलेदोंमोन बेखौ दिनै रावबो बावगारनो हाया आरो बिथांमोना थांनाय 17 बोसोराव बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय मा मावनो हादों मा मावनो हायाखै बेखौ जों रायजो राजाफ्रा बयबो रोखायै मिथिगौ नाम्बार 1 जुदि नोंथाङा बुंनो नागिरोब्ला एडुकेसन हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जोंनि जोहोलावजोफोरखौ मालाबाबो इडुकेटेड खालामनायनि थाखाय बिथांमोना प्रजेक्ट गैयामोन आरो बिथांमोना मालाबाबो गोसो गोरबोजों जोंनि इयुन जेनेरेसनखौ जौगाहोनायनि थाखाय प्रजेक्ट लायाखैमोन आरो लानायबो नङामोन बिथांमोननि थांखियानो जादों 365 सानाव 365 सान जुवा ड्राग्स मेला बायदिसिना होनाय जायनि गेजेरजों सेंग्रा सिख्लाफोरखौ गोजोम होनानै इयुननि जा बिथिं बे बिथिंखौ खोमसि खालामनाय 3 नम्बराव बिथाङा मोनसे होनदों प्रमद बर' हाटाव प्रमद बर' मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौ हाटाव होनो हाग्रामाहा मा लजिक दं आं बिथांखौ चेलेन्ज खालामबाय थाखायो बिथाङा जुदि हौवाब्ला हिन्जावआवबो गोग्लैगोन ना गोग्लैया आंहा डाउटसो दङ बिथाङा जुदि हौवाब्ला बा गोहोगोरा सासे आइजोब्लाबो फै थांनाय 3.5 बोसोराव एसेम्ब्लियाव मानो नोंथाङा साहस जायाखै जोंजों नुजाफैनो मानो डिबेट खालामनो नुजाफैयाखै समाजावहाय अपोजिशन पार्टिया मावनांगौ गभर्नमेन्टआव गोबां खामानि थायो अपोजिशन पार्टिया गावसोर 17 बोसोराव कारापसन खालामनायनि थाखाय 17 बोसोराव जों बर' फिसानि गेजेराव संघात जानायनि थाखाय 17 बोसोराव बर' मुसलमान बर' बादि कनफ्लिक्ट जानायनि थाखाय बैफोरनिफ्राय गावनि मोखांखौ फांथेनो थाखाय फिसा रुमालजों मोखांखौ फांथेनानै बा टिसु पेपारजों मोखांखौ फांथेनानै लाब गैया मानोना नोंनि हल बडिखौनो दिनै बिटिआरनि रायजो राजाफ्रा मिथिखागौ गतिके नोंथाङा हाजारखि गाबख्रावा मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौ हाटाव होननानै बेवहाय नोंथाङा साक्सेसफुल जानो हाया प्रमद बर'आ मोनसेबो खामानि मावनो हायाखै प्रमद बर'आ जौगाथाय लाबोनो हायाखै प्रमद बर'आ सोरखार खुंथाय खालामनायाव फेलें जादों होननानै बुंदों थारैनो नोंथांमोना रायजो राजानि थाखाय सिबिथाय होनो हायाखै नामा जोङो मोनसे खोथायाव फेलें जादों बेखौ जोंबो गनायो मानसि सिथारनायाव जों फेलें जादों मोनसे खोन्थायाव आरो मोनसेयाव जों फेलें जाबावदों हारिजों हारि दाङाबाजि लाबोनायाव जों फेलें जादों मोनसे खोन्थायाव आरो फेलें जाबावदों सासे माइनाव बिमानि थाइनै आहारखौ थाइसेखौ बिस थाइसेखौ अमृत खालामनायाव जों फेलें जादों जाय खामानिखौ 17 बोसोर जोङो हाग्रामा महिलारि बिथांनि खुंथायनि समाव मोननो हादों दानिया नोंथाङा जुदि नायोब्ला बिथांनि 17 बोसोरनि मावनाय आरो जोंनि बोसोरथामनि मावनाय बोसोरथामाव जोङो नियार एबाउट
1200 किल'मिटार लामाखौ जोङो मावबाय 1200 किल'मिटार जायोब्ला जोङो मा होनदों बोसोरसेयाव मा जागोन बेखौ 1200 बा 400 किल'मिटार जोङो बोसोराव खामानि मावदों 400खौ नोंथाङा जुदि 17 बोसोरजों इनटु खालामोब्ला सानज'नानै नायबानो जाबाय बेसेबां जागोन 7 सानजाब 4 28 8 थाबाय 2 4 सानजाबसे 4 माने 6000 बेसेबांबा किल'मिटार 800 किल'मिटार लामा दिनै जोंनि बिटिआर आवहाय जानांसिगौमोन 17 बोसोराव खिन्थु बिथाङा 7,800 किल'मिटार लामा बानायदोंना बानायाखै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो सार्भे खालामना दिहुनबानो जाबाय जोङो जुदि बिथांमोन बायदि 17 बोसोर जोङो जुदि सासन खालामनो मोनोब्ला बोसोराव जोङो दिनै 400 किल'मिटारफोरनि लामा बानायगासिनो दङ होमबा बे 6,800 किल'मिटार लामाखौ जोङो कमप्लिट खालामगोन काउन्सिलाव दा 6,800 किल'मिटार लामानि गोनांथि गैया जिहेते नैबे बेलायावनो नोंथांनिफ्राय मिथिनो नाजागोन जे फेलें जामारदों नामा थारैनो जिहेते थिसनथाइनि बेलायाव साख्रिनि बेलायाव बे बाथ्राखौ बुङो आरो माखासे माने रायजो राजाफोरनो जे होफुंनाय बा सिबिथाय होनायाव बे फेलें जादों नामा जों फेलें जादोंना जायाखै बेखौ बुंनायनि सिगां आं मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों 2019 मायथाइयाव बिथांमोननि सरकारा जेब्ला जोबनायनि सिगां दान मोननै मोनथामसोल' सिगां बिथांमोना 700 जन मानसिनो हेल्थ डिपार्टमेन्ट बायदिसिना डिपार्टमेन्टखौ लाजाबनानै 700 जन मानसिनो भुवा मोनसे एपइन्टमेन्ट लेटार राननानै होदों सोरनिफ्रायबा माने गोबां सोरनिफ्रायबा एसे खम रां लानानै माने घुस लानानै बेवहाय नोंथाङा ना लिगेल मा होनो इन्टारभिउनि मोनसे डिक्लेरेसन होदोंमोन बा नटिफिकेसन होदोंमोन गभर्नमेन्टनिफ्राय ना बिथांमोना सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि गेजेरजों खामानिखौ मावदोंमोन बिथांमोना नंखाय एपइन्टमेन्ट लेटार होनानै 700 जन मानसिनि जिउखौ बरबाद खालामदों दा जोंनियाव काउन्सिलाव मोनसे खोथा दङ सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि गेजेरजों नङाब्ला नोंथाङा काउन्सिलनि गेजेराव मालाबाबो साख्रिखौ थिसननो हाया दानिया जोंखौ नायदो बिथाङा आं जास्ट मोनसेल' उदाहरन होबोबाय मोनसे उदाहरन होबावनो हायो हाग्रामा महिलारि आरो हाम्फा बरगयारि बिथांमोननि दैदेननायाव फरेस्ट डिपार्टमेन्टआव 1100 मानसिफोरखौ केजुवेलि माने बेबो केजुवेलि नोंथाङा साख्रि होनांगौबा सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि थ्रुयैसो केजुवेल साख्रिखौ होनांगौ जायो प्रसेस हिसाबाव खिन्थु बिथांमोना फरेस्ट डिपार्टमेन्टआव प्राय 1000निफ्राय 1100 सेंग्रा सिख्लाफोरखौ उइदाउट माने थ्रु प्रसेस बिथांमोना केजुवेल पस्टआव साख्रि होदों जायनि जाहोनाव दिनै बै 1100 मानसिफोरनि न'खर आरो बिथांमोननि जिउआ खोमसि जानानै फैगासिनो दङ दानिया जोङो मा होआखै एडुकेशन डिपार्टमेन्टआव नोंथाङा नट खालामनानै ला जेराव नोंथाङा दा माबा खालामगासिनो दङ रेकर्डिं खालामगासिनो दङ 4616 एडुकेशन डिपार्टमेन्टआव दिनैसिम साख्रि होनाय जाबाय स्पर्ट्सआव 53 फिक्स पे बिथांमोननि दिनाव फिक्स पे खालामनायखौ जोङो 95 रेगुलाराइजेसन खालामनाय जाबाय स्टेनोग्राफार हिसाबै जोङो 12 जन दाखालि साख्रि होबाय थार्ड ग्रेड हिसाबै जोङो 20 जोङो प्रमोशन साख्रि होबाय फरेस्ट डिपार्टमेन्टआव 612 जनखौ जोङो साख्रि होनाय जाबाय होमब्ला जोङो दिनैसिम नियार एबाउट 5500निख्रुइबो बांसिन मानसिनो जोङो साख्रि होनाय जाबाय 3 इयार्सआव बिनिफ्राय बिथांमोना 17 बोसोराव मा मावदों बे 3 इयार्सआव जोङो जुदि 5000 मानसिनो साख्रि होबायब्ला नियार एबाउट प्राय माने 2000 जोङो बोसोरावहाय साख्रिखौ गर हिसाबै जों खोख्लैनाय बायदि जादों होमब्ला बिथांमोना 17 बोसोराव मा मावखो बेखौ रिफारेन्स लाबोयोब्लानो दिनै बाथ्राया क्लियार जायो गतिके मोनसे गाहाम खुंथाय होननानै बुंदों माने गुड गभर्नेन्स दानिया गाहाम खुंथाय होनोब्ला माखौ गाहाम खुंथाय होनो
बिथांमोननि दिनाव कोटि कोटि थाखा कारापसन जादोंमोन, हाजार हाजार कोटि थाखा कारापसन जादोंमोन। बिथांमोननि दिनाव कुनु सिस्टेम गैयामोन। मानसिया साफा साफा भारतीय नागरिक हिसाबै भारतआ गंसे गणतन्त्र देश हिसाबै जा मोनथाय दङमोन, गुदि मोनथाय, बुंनायनि मोनथाय, रायज्लायनायनि मोनथाय, मा होनो मावनायनि मोनथाय, बेफोर मोनथायनिफ्राय समाजखौ जेब्लायबो गोजानाव दोनदोंमोन। दानिया बे मोनथायनिफ्राय समाजखौ गोजानाव दोननायजों लोगोसे बिथांमोना आरो जाय मानसिफोरखौ मोनथायनिफ्राय गोजानाव खालामदों बे मानसिफोरखौ फर्स खालामदों जे एन्टि ससियेल एलिमेन्टफोराव इनभल्भ जानांगौ होननानै। बे बिथांमोननि मेला खुंनायनि गेजेरजों हमनो हागोन। बिथांमोना जुवानि मेला खालामदों, जोङो हानि मोनथाय होनो थाखाय लेन्ड मेला खालामदों। बिराद डिफारेन्स दङ। बिथांमोना मा होनो जौनि जुवा खालामदों, जोङो सोलोंथाइ मा होनो थुनलाइ बिथिंखौ बोखांनो थाखाय जोङो थुनलाइनि मेला खालामदों। मुलुगनि दाब दाब जायगानि मानसिफ्रा दिनै फैनानै बर'नि थुनलाइ, बर'नि राव हारिमु आसारखान्थिया जे बेसेबांबा गोजौ थाखोनि मानदान्दानि, बेखौ दिनै सेलुट खालामनानै थांनो गोनां जादों। गतिके जोंनि गेजेराव BPF आरो UPPL नि गेजेराव नर्थ पल साउथ पल बायदि डिफारेन्स दङ। जोङो नैबे समाव राजखान्थियारि बिथिंखौ एसे मिन्थिनो थाखाय आखायाव लागोन। दा बेनि सिगांनो जोङो जिहेथु नोंथांमोना गोलाव सम हाग्रायाव थाबाय, थानानै नोंथांमोना बे समाव खुंथाइयाव थाबाय। दा बेहाय बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों नोंथांमोना फैबाय, बा बर' हारिनि गोबां जाय हाग्रायाव थानाय लाइमोनफोरा बे समाव नैबे समाव दा बिटिआरनि ओनसोलाव दा रायजो जानो हाफैबाय, रायजो राजाजों थाफैनानै गावनि न'खरजों थाफैना बे समाव रायजो जाबाय। आं बे समाव मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जे बिटिआर एकर्डनि उनाव बा एकर्ड जाखांनायनि उनाव बे एकर्डखौ मावफुंनायनि थाखाय सोरखार नोंथांमोननि बिफावा माबायदि जानानै दं? एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थैथां जोङो 100% नाजादों आरो मावगासिनो दं। जोंहा मोनसे मावनो गोनां एखे रायजोफोरनि खुद्रिनाय बायदि लुबैनाय बायदि मोनसे मावनो गोनां दंबावो। बेयो जादों केस उइथड्रखौ जोङो दासिमबो हाजोबाखै। जोंनियाव टटेल केसेस दङ 2070। बेनि गेजेराव 263 केसेसआ उइथड्रन जाबाय। बे 263 केसनिनो 432 सुबुंसाया बे केसनिफ्राय बारग'नो हाबाय। दा रिमेनिं जोंनि आखायाव केस दंबावो 1807 1807। बेनि अनगायैबो बे 1807 केसफोरनि गेजेरावनो जोंहा 65सा जोंहा दासिमबो जोंनि गेदेमा दावहारु बिथांमोना जेलाव दङ, इनक्लुडिं मानगोदार रन्जन दैमारि सार। दा बे 65 सानि गेजेराव कनभिक्टेड दं जोंहा 11 सा, इनक्लुडिं नाब्ला दैमारि सार। ओमफ्राय आन्डार ट्रायेलाव दङ 54। बेफोर बे जेल जानाय सुबुंफोरनि बेलायावहाय जोंनि सरकारा माबे बिथिंजों खामानि मावनांगौ दङ बेखौ जोङो मावगासिनो दङ। खिन्थु जोङो हाग्रामा बायदि दल दामनानै दिनै जोंनि समाजखौ जों गुबुंले खालामनो नागिराखै। सुप्रिम कर्टआव मा मावदों, हाइ कर्टआव मा मावदों, हम मिनिस्टारजों जोङो मा रायलायबाय दङ, हम मिनिस्टारा जोंनो मा बिथोन होदों, गभर्नमेन्ट अफ आसामनि हम मिनिस्टार आरो चिफ मिनिस्टारनि दायित्वआव थानाय मानाव गेदेर जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोंजों मा सावरायदों, बिथाङा मा बिथोन होदों। बावैसोनि गेजेरावनो हिमन्त बिश्व शर्मा सारा बिथोन होनाय बायदियै NIA नि बा मा होनो CID नि CBI नि केसफोरखौ उइथड्र खालामनो थाखाय मा खामानि मावगासिनो दङ बेखौ जोङो सोरनिबा सिगां सोरखौबा बै मा होनो थुनथुनि बुरिफोर बायदि बानसावग्रा बायलाग्रा मानसिफोरनो मिथिहोनानै जोंनि समाजखौ जों गुबुंले खालामनो नागिराखै। नंखायनो जों माखासे बुस्थुखौ मिडियायाव दिनैसिम फकास खालामनो गोसो जाबाबो खालामनो हायाखै, जायनि जाहोनाव दिनै मा होनो अपोजिसना जोंखौ बखिलागासिनो दङ। आरो बेनि अनगायैबो जोंनियावहाय मार्टियार्सफोर दङ, NDB नि मार्टियार्स 3111 सा,
बिनिनो एक्स ग्रेसियाखौ जों खेबसे 440 होखांबाय खेबसे 200 होखांबाय आरो खेबसे 200 होबाय बाखिया प्रसेसआव दंगासिनो दङ ओमफ्राय रिहेबिलिटेसन होबाय जोङो 4203 दासिम हार्डकर केडार 678 साया ओरैनो रेडि जानानै दङ जानो हागौ जुदि एसिटिसि थांबाय थायोब्ला माखासे टेक्निकल प्रब्लेम जायाबा बावैसोनि एमपि इलेक्शननि उनावनो हार्डकर केडारजों लोगोसे माखासे जाय सिलेक्शन फार्स्ट लिस्टआव दङ बिथांमोननि रिहेबिलिटेसन पेकेजखौ मोननो हासिगोन सिम्पेटाइजार हिसाबै दिनैसिम जोंनाव 4243 सा दंबावो गतिके रेकर्डफ्रा जोंनाव डेटाफ्रा जोंनाव दंजोबखायो बेफोर खामानिखौ जोङो मावगासिनो दंखायो दानिया मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनि BPF नि दिनाव 2624 सा मार्टियार्स दङमोन बे 2624 सानि गेजेराव BPF आ मात्र 300ल' मानसिनो एक्स ग्रेसियाखौ होनो हादों मार्टियार्सफोरनि 2624 सानि गेजेराव थारमाने 2300 सानो दिनैसिमबो एक्स ग्रेसियाखौ BPF नि दिनाव होनो हायाखै आरो नाजायाखैमोन जायनि जाहोनाव लासिं सिं बिथांमोना 17 बोसोर सासन खालामनानैबो दाखालि एसेम्ब्लियाव मानव गिदिर BLT फंबायफोरनि समनि मार्टियार जानाय 2324 साखौ एक्स ग्रेसियाखौ नोंथांमोननि सरकारा होनो नाजायाखै होनो नाजानांगौ होननानै जोंखौ प्रेसार होदों नोंथांमोननि जोंखौ जोंनि खुंथायनि दिनाव बिथांमोना होनांगौ होननानै प्रेसार होदों माबे जुक्तिजों बुंदों आं बुंनो हाया आरो बयनिख्रुइबो मोनसे लासिंसिं जुक्तियानो जादों मार्टियार्सफोरखौ लानानैथ' जों मालाबाबो राजखान्थि गेलेया जोंहा जेब्लायबो श्रद्धा दङ सोरगोआव बिथांमोननि जिउआ आलो गोजोन थाहैथों आरो बिथांमोननि जिउमाया आयराखि गरायाव गाखोनानै जोंखौ जेब्लायबो दैदेनलायबाय थादों बेखौ जोङो आसा खालामदों दानिया मोनसे बयनिख्रुइबो लासिंसिं बाथ्राया जादों जै बर' हारिनि जै बड'लेण्डनि होननानै बुंदों जाय हाग्रामानि दैदेननायाव BPF आ बर'लेण्ड मुभमेन्टखौ फोजोबस्रांनायनि मोनसे प्रजेक्ट लादोंमोन जायनि जाहोनाव माखासे एजेन्टफोरनि थ्रुयैदि बिथांमोननि सासननि दिनाव बर'नि गेजेराव बिदा फंबायनि गेजेराव ब्लाडसेडआ बारा जादोंमोन बेफोरखौ दिनै बर' रायजो राजाफ्रा बावगारनो हाया आरो बिथाङानोथ' होनदोंमोन 50 बोसोरनि उनावबो बर'लेण्डआ जाया आरो आं थासेयाव बर'लेण्ड जाया होननानै बिथाङानो बुंग्रामोन बबे खुगाजों दिनै BPF आ बर'लेण्डनि बाथ्रा होननानै जै होदों जै बर' हारिनि जै होननानै बुंदों जाय हाग्रामाया जोंनि BLTनि गायसनगिरि सिला बसुमतारीनि मुंख्लं खाम्फाखौ गाहैफेराखै बिथांनि मुङाव बिबार बावहैफेराखै बिथांनि मुंख्लं खाम्फाया हाग्राजों बुंफबनानै थायो एम्फौ एनला बेवहाय बाफबजोबनानै थादों 17 बोसोराव फोसाबनो थाखाय टाइम दिहुननो हायाखै बेफोरबायदि सासे बिर जोहोलावनि मुङाव दिनैसिम मोनसे आसुनि लानानै बा गायसननो हायाखै जायखौ जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा साफ्रोमबो बर'नि बिरजोखौ लानानैनो समाजनि सिगाङाव मोनसे फकास खालामनो नागिरदों जे जोंनि बर' हारिया बिदोंमोन बेफोरबायदि जोंनाव जोहोलावजो दंमोन होननानै लाजिनाय मोनदों आं हाग्रामानि मानसिफ्रा बिदि बुंनायखौ गतिके बिथांमोना जि आखाइजों जोंनि समाजखौ फोजोबस्रांबोनो नागिरदोंमोन बे आखाइजों दिनै गावनि खुगाखौ हुस्लिमनानै खुगा खख्लामफिननानै जै बर' हारिनि होननानै बुंनाया मोनसे सावनि फारिसो नामा होननानै आं सानो जिहेतु नोंथाङा बुंबाय आरो आथिखालाव नोंथाङा बिटिआरनि सासे मावफुं सोद्रोमा महरै खामानि मावबाय थादों नोंथाङा मोनसे समाव हाग्रा बंग्रा थानाय दावहा नांदोंमोन हारिनि थाखाय जातिनि थाखाय नोंथांजों लोगोसे गोबां बेफोरबायदि नैबे एनडिएफबि दावहारुफोर दङ दा मोनसे समाव जे BLT एकर्ड जाबाय बा BTC एकर्ड जाबाय बे BTC एकर्डनि उनाव BTCनि BLTनि खायसे सोद्रोमाफोरा थिसनथाइ मोननो हादों साख्रि मोननो हादों बे समाव NDFBनि बा NDFB मावथि बिथांमोन बा दावहारु बिथांमोननि थाखाय नोंथांमोना मा मावनो हादों
जोङो आं मोननै बिथिंखौ नोंथांनि सिगाङाव बुंथिगोन आरो नोंथांनि मिडियानि गेजेरजों फकास खालामनो नागिरदों। गभर्नमेन्ट अफ आसामजों जोङो सावरायनाय बायदि गभर्नमेन्ट अफ आसामनि बेन्दोङाव बा सिङाव बा सायख्लुमाव जेसेबां मानि पुलिस कामान्ड' साख्रि ओंखारगोन, बेटेलियन साख्रि ओंखारगोन, बेवहाय जोंहा 1% बर' इयुथफोरनि थाखाय स्पेसियेल खथा होनाय थादों। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जादों जोंनि एक्स एनडिएफबि आंगो लोगोफोरनि गेजेराव बे पुलिस मिलिटारियाव बा बेटेलियन जोंनि ब्लेक कामान्ड'फ्राव साख्रि मोननो हानायनि जोंहा दा बैसो गैलिया, जायनि थाखाय बे जोंनि मोनसे रिभलिउसनारि अर्गानाइजेसननिफ्राय फैनाय जोंनि सोद्रोमाफोरनि थाखाय जेंनायाव गोग्लैदों। खिन्थु एनडिएफबिनि जा सृष्टि, बे सृष्टिया साफ्रोमबो एनडिएफबिनि थाखायनो जाथारनांगौ बे नङा। बे जोंनि आइडिय'लजि नङामोन, बे जोंनि मट' नङामोन, हारिनि थाखाय दाना होलांनायसो। गतिके जोङो आसाम गभर्नमेन्टखौ मोनसे माबा लाबोनो हाबाय दे, प्रेसार खालामनानै जे 1% बर'फोरनि थाखाय स्पेसियेल होनांगौ। जोंहा गुबुन बे एस पार दे एसटि नर्म जोंहा जा खथा दं बेथ' दंखायो। 1%आ स्पेसियेलि फर दा बर' इयुथ्स अफ बिटिआर होननानै बुंदों आरो जों बिटिआरल' नङालासिनो बेखौ अल अभार आसामनि सिङाव जेसेबां बर' फिसा दङ बेखौ 1%आव सोनांगौ होननानै जोङो खावलायनाय लेखा आसाम गभर्नमेन्टआ बेखौ एक्सेप्ट खालामदों। 2 नाम्बाराव दा जोंनियावहाय हमनानै ला फ्राय 11,000सो पस्ट जोंनाव दा जों माबा खालामनो थांगासिनो दङ। दा बे 11,000सो पस्टनि गेजेरावहाय जोंनाव नै दाखालिसो मोनसे सार्कुलार होदों जों फरेस्ट डिपार्टमेन्टआव, एक्जेक्टलि आं फिगारखौ बावगारबाय। बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि माबायावहाय पस्टआवहाय आं मिजिं खालामदों जोंनि एक्स एनडिएफबि वर्कारफ्राबो एप्लाइ खालामगोन। खिन्थु जोंहा मोनसे गभर्नमेन्टनि नर्म्स बायदियै जोंहा मोनसे बान्दो खानाय थायो, जाय बान्दोखौ जोङो आयेननि बेरेखायै थांनानै जों बेखौ सिफायनो हाया बा गाखोमोरनो हाया। बेवहाय हायार सेकेन्डारि जों दाखालिनि नटिफिकेसनाव इमारजेन्सि होनायनि थाखाय जोङो नायसनजोबनो हायाखैमोन। हायार सेकेन्डारि प्लास आरो बैसोआ 35 होदोंमोन। दा जोङो एक्सटेनसन खालामनानै मेट्रिक पास आरो बैसोखौ 40 बोसोरसिम जोङो होनो नागिरदों। गतिके जोंनि गोबां एनडिएफबि वर्कारफ्रा 40 बोसोरानो जायाखै बैसोआ। होमब्ला जायफ्रा बारलांबाय बेथ' बारलांबाय, बेखौथ' जों बुंनो हालिया। अब्लाबो बिथांमोननि न'खरनि मानसि दं, मुंख्लंनि न'खरनि मानसि दं, बेफोरखौ जोङो नोजोर बोनानै 40सिम जोङो दा एक्सटेनसन खालामनो नागिरदों बैसोखौ। बेफोरबायदिनो जोङो फिलआप खालामलांबाय थांगोन। 3 नाम्बाराव जोंहा लाजिनायनि गोनांथि गैया। गोबां मानसिफ्रा बुंनो नागिरो बर'लेण्डखौ जोङो मिज'रामफोर बायदि हानायमोनब्ला, मिज'रामाव जेरै नाफिदनिफ्राय लानानै चिफ सेक्रेटारिसिम मिज' जोंनि बिदा फंबायफ्रानो गावसोरनो हाबसोमजोबना मावसोमगासिनो दङ। जोंनि बर' समाजनि गेजेरावबो बेफोरबायदि हानायनि लामाखौ जों लानांगोन होननाय लेखा मानब गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बा बानजायनायाव जोङो साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाखौनो, बिथाङा MSc आनो जाथों, MCOM आनो जाथों बा MA आनो जाथों, जेखि एजुकेसन लायाथों मानो, पार्टिकुलार मोनसे डिपार्टमेन्टआव 6 मान्थनि 1 इयारनि बा 1.5 इयारनि जोङो मोनसे कचिं होनानै स्किल खालामनानै जोंनि जोहोलावजोफोरखौ जिखुनु इन्डास्ट्रि, जिखुनु माने कम्पानिफ्राव हरखाबै जोङो टेम्परारियानो जा पार्मानेन्टआनो जा साख्रि मावनो हानाय, बा जोंनि बे हालामाव ओंखारनाय जेसेबां साख्रि दङ बेखौ गुबुन हारिया फैनानै, गुबुन जायगानिफ्राय फैनानै दखल खालामनो हायि बायदि जोंनि आखायाव लाखिनो हानायनि माबाखौ नाजानायखौ हाबाफारिखौ जोङो खामानि मावगासिनो दङ। दा जोङो स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिंखौ खोब स्पिडआव होगोन MP इलेक्सननि उनाव, बेखौ नोंथांनि मिडियानि गेजेरजों दिनै फोरमायथिनाय जाबाय। आरो 4 नाम्बाराव मोनसे खोथाखौ आं बुंनो नागिरदों जे जोङो इन्डास्ट्रि कम्पानिफ्रावल' खामानि मावनायखौ सानालासिनो दा जोंनि गोबां इन्टेलेक्सुयेलफ्रा बुंनो नागिरो खुगाजोंल' बुङो ना प्रेक्टिकेल जों बुंनो हाया। गोबां मानसिया हयथ' प्रेक्टिकेलि सानदों खोमा, बे गोबां सान्थौगिरिफ्रा। जोंबो मिज' फंबायफोरबायदि नाफिदनिफ्राय लानानै, गलानिफ्राय लानानै, बिजनेसनिफ्राय लानानै गासिबो बिथिङाव जोङो
जोंनि कब्जायावनो लाखिनायनि बेबस्थाखौ जोङो लानांगोन आरो बे लामाखौ जोङो दिनै जोंनि बर' हारिनो बा जोंनि बिटिआर बासिनो जों होनो थांगासिनो दङ। जिहेते बिटिआर गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव नोंथांमोना पावाराव फैबाय, नोंथांमोना गोलाव सम जाथिनि थाखायनो हारिनि थाखायनो नोंथांमोना गावनि जे बेसेन गोसा समखौ नोंथांमोना नागारबाय आरो बे समाव जों जुदि नोजोर होयोब्ला आथिखालनि बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर', बे प्रमद बर'आबो बर' हारिनि थाखायनो बर' ससाइटिनि थाखायनो बिथाङा गोलाव सम बावसोमबाय आरो आथिखालाव बिथाङा चिफ जाबाय, थारमाने बिटिआरनि CM जाबाय। दा बे बेलायाव हारिखौ लानानै नैबे समाव नोंथांमोननि पलिसिया मा, नोंथांमोननि थांखिया मा, माबायदि दिगजों नोंथांमोना लांनो नागिरदों? गभर्नमेन्टखौ बयबो सालायनो हायो, मानोना एडमिनिस्ट्रेटरफोरा दङ जोंहा सिभिल सार्भेन्टफोर। खिन्थु बै समनि गभर्नमेन्ट सालायनाय आरो दिनैनि समनि गभर्नमेन्ट सालायनायनि गेजेराव गोबां डिफारेन्स दङ। जेरै माहारियारि बाद, आं बुंनो नागिराखै बै समावबो माहारियारि बाद गैयामोन होननानै। गोबां जोंनि दैदेनगिरिफ्रा बै समावबो माहारियारि बाद दङ। खिन्थु माहारियारि बादखौ रैखाथि होनो बै समनि दैदेनगिरिफ्रा मालाबाबो बर' हारिजों पजिटिभलि सापर्ट खालामाखैमोन। दानिया माहारियारि बाद होनबा बेनि केरेक्टार्सआ मा? बेनि केरेक्टार्सआ जादों राव हारिमु थुनलाइ आसारखान्थिखौ गेरेमसा खालामनाय, जाय बड'फा UN ब्रह्मनि मोनसे सिमांमोन, मिजिंमोन जे बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानांगोन। गेरेमसा हारि दानोब्ला नोंनि बा नोंथांनि जा थांखि बिथांखि बियो जेब्लायबो माहारियारि बादजों सोमोन्दो थानांगोन। होमब्ला जाय हाग्रामाया बर' हारिखौ बर'लेण्ड मोना, जाय हाग्रामाया सोबख'नाय गादबनाय नासयनायनिफ्राय बर' हारिखौ हज्रि खावनायनि थाखाय, खेंखायनायनि थाखाय, मोननांगौ मोन्थायखौ बिनायनि थाखाय गादबसिननानै गावनि सिङाव, गावनि आफासिखि सिङाव दोननो नागिरदोंमोन, बिथांमोननि दिनाव बे माहारियारि बाद गैया, बे कनफार्म। दानिया जोंनि जा सरकार, बे सरकारा कमप्लिटलि माहारियारि बादजों सोमोन्दो गोनां। नोंथाङानो नाय, बिथांमोना हाग्रामाया कोटि कोटि थाखानि तिनि पार्टि गेलेयो, जुवा गेलेयो। हरसे बिसोरो ओरैनो थाया, जौ लोंगोन, जुवा गेलेगोन, थाखाफोरखौ सेवहांगार खालामगोन। खिन्थु जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा दिनै गय खान्दिसे जाया। एग्जाम्पल, गय खान्दिसे जायाखै होननानै प्रमद बर' बिथाङा मा मावदों मोनसे कुइसन सोंगोन। हाग्रामायाबो हायोमोन बे खामानिखौ मावनो, जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा जा खामानिखौ मावदों, जेरै जिअग्राफिकेल इन्डिकेसन GI टेग, माने मोनसे थि थावनियाव नोंथांनि जा सोरजिथाय, बर' हारिनि जा सोरजिथाय, जेरै खाम, सिफुं, सेरजा, जथा, रिंगु दामसा, जायखौ जों बर' रिंगु दामसानि होनो, मा होनो जोंनि मा होनो हारिमु होननाय लोगो लोगोनो नोंथाङा फैदो दख'ना, फास्रा, इन्दि सि, आर'नाइ, आरो जोंनि माहारिनि मोनसे जायखौ जोङो डिस होननानै बुङो, जोंनि जाय मैगं थाइगं, बेफोरखौ दिनै पृथिबिनि मानसिफ्रा सिनायनो हाबाय। औ, आमुक जायगायाव मोनसे हारि दङ, बे हारिया बर', आरो बे हारिनि मोनसे गाननाय जोमनाया बेफोरबायदि, रिंगु दामसाया बेफोरबायदि, जानाय लोंनाया बेफोरबायदि, पृथिबिनि मानसिया दिनै सिनायबाय। बेखौथ' बिथाङाबो मावनो हायोमोन। बिथांमोनाथ' माने इन्जयमेन्ट, बिलासिता, रंजानाय बायदिसिनाजोंनो बुंफबना थादोंमोन। अखा नायनाय लोगो लोगोनो बिथांमोना जौ खाबनै खाबथाम लोङाबानो बिथांमोना समाजजों रायज्लायनो हायामोन। दिनै बेफोरबायदिनिफ्राय जों दिनै समाजखौ उद्धार खालामनो हादों। जोङो फ्रि हेन्ड होदों, बर' थुनलाइनो जोङो फ्रि हेन्ड होदों, बर' साहित्य सभानो जोङो फ्रि मा होनो साहित्य सभानो फ्रि हेन्ड होदों, बर' फरायसा आफादनो फ्रि हेन्ड होदों, गासैबो जोंनि माहारियारि आफादफोरनो जोङो फ्रि हेन्ड होदों। इभेन सोरबा सासे हाथाइ गैयि गथ'आबो जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथां बा सोरबा फेरेंगा, सोरबा गबिन्द बसुमतारी आदाखौ रायनायखौबो जोङो फ्रि हेन्ड होदों। हो राय, जोंहा बुंनांगौ गैया। बे रायनायनि गेजेरजों जोंहा माबा मोनसे सोलोंनांगौ दं नामा होननानै जों सोलोंगासिनो दं। बेफोरखौ बै समाव हाग्रामानि सानाव कुनु गैयामोन, कुनु पावार गैयामोन, रावहाबो राजकुमारानो भारतीय नागरिक हिसाबै मोनथाय गैयामोन। बेफोरखौ जोङो दिनै होनो हादों। गतिके जोंनि साननाय आरो हाग्रामा बिथांनि साननायनि गेजेराव अख्रां आरो हाजों समान डिफारेन्स दं।
जिहेतु जों नुनो मोन्दोंमोन मोनसे श'आव एबसु आरो एनडिएफबि लोगो नांनानै मोनसे समाव नैबे हालामाव बिटिआर हालामाव बा बिटिआरनि ओनसोलफोराव मोनसे दाङाबाजि खालामदोंमोन, बुथार सुथार खालामदोंमोन, असान्ति मोनसे परिबेख खालामदोंमोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुदों। थारैनो एबसुजों लोगो नांनानै नोंथांमोना बै समाव बेफोरबायदि जाथायखौ खालामदोंमोन नामा? जाय समाव नोंथाङा हाग्रायाव दंमोन बा थामहिनबा हारिनि थाखाय 2000 रायखाङोब्ला मेडियायाव रायखांलायोब्ला सुथुरफ्रा गुबुन हारिया जाय सुथुर गुबुन हारिफोरा बर'फोरखौ इमोसनेल मोनसे जाति होननानै इनकारेज होयो, बिदानि बेरेखायै फंबाय, फंबायनि बेरेखायै बिदा, बिनिखायनो जोङो सुथुरफोरनो जोंनि दुरबलताखौ जोङो दिन्थिनो नागिरा। खिन्थु अब्लाबो नोंथाङा बुंबाय जेब्ला मिडियानि गेजेरजों आं बेखौसो बुंनो नागिरदों टकश'नि गेजेरजों जे 2008नि जाथायखौ सोर लाबोआ? बे समाव खुंथाया सोर दंमोन? 2012नि जाथाया सोरनि खुंथायनि समाव जाया? माब्रै जाया? 2014नि जाथाया सोरनि खुंथायनि समाव जाया? माब्रै जाया? आरो बेफोरबायदिनो बिटिसि मोननायनि सिगांनि ओमफ्राय बिएसि मोननायनि सिगांनि घटनाफोरखौ सोर मावा? बेफोरखौ बे जाम्बा जाम्बा हाग्रामानि खुगानिफ्राय ओंखारनाया लासिंसिं बाथ्रा, बिपिएफ फोरनि खुगानिफ्राय ओंखारनाया लासिंसिं बाथ्रा, साहानि मानसिया सोनाबा थांनो हायै, सानजानि मानसि खोला थांनो हायै, सानजानि मानसिया सोनाबा फैनो हायै, जोसा माइब्रा डिफारेन्स, नङा होमबा? जोंनि समाजनि गेजेरावहाय बबे हालामनि मानसिया माबायदि, ख्रिस्टियाना खोलाजों थांनो हायै, हिन्दुफ्रा साहाजों थांनो हायै, बेफोरबायदि थासारिखौथ' हाग्रामानि दिनावसो जादों। दाउ अमाफोरबायदि होसो होसो गावथारग्रा हान्जाफ्रा सोरमोन? बेखौथ' दिनै जों बुंनो नाङा। दिनै बर'लेण्ड मुभमेन्ट आन्डार द लिडिंशिप अफ एनडिएफबि, जोङो जुदि हिस्ट्रिखौ मोजाङै बिजिरनो थाङोब्ला, नोंथाङा जुदि नायबिजिरनो थाङोब्ला मोनसे बाथ्राखौ स्पष्ट होनो हागोन। दिनैसिम जोंनि 3111 जन मार्टियार्सनि गेजेराव जोंनि अनजालु फंबाय बिनानावफोरखौ जों खोमानांनायनि गेजेराव 3%बो जोंनि एक्स एनडिएफबि केडारफ्रा बा वेल विजारफ्रा आर्मि पुलिस मिलिटारिजों गावथारजायाखै। बेनिख्रुइ बांसिन जोंनि बिदा फंबायनि दाङाबाजिनि गेजेरावसो जों थैनो गोनां जादों। दाङाबाजिखौ सृष्टि खालामनाया सोरमोन आरो सोरनि नेतृत्वआव सोर सरकार दङमोन, बेखौ जोङो आं दा रिपिट खालामनांगौ होननानै सानाखै। राजखान्थियारि बिथिंखौ एसे सावरायगोन नोंथांजों। जिहेतु हाग्रामा महिलारि थामहिनबा बिथाङा बिसायख'थि फोसावदिंफोराव मोनसे बाथ्राखौ बुंबाय थानायखौ जों नुनो मोन्दों दि सम सम बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों बिथांमोना बुङो जे दरं उदालगुरि आरो क'क्राझार बे मोननैयाव देरहालांनानै बिथांमोना दिल्लीयाव केबिनेट मन्त्रि सासे बिगोन होननानै बुंदों। आरो गुबुन फारसेजों जुदि नोजोर होयोब्ला बिथांमोननि बाथ्रा बुंनायाव थामहिनबा जों नुनो मोन्दों बिथांमोना दरं उदालगुरि आरो नैबे क'क्राझाराव एनडिएनि बेरेखा, थामहिनबा नोंथांमोननि बेरेखा। मा लजिक दं बेवहाय? मोनसे खोन्थाखौ नाय, बिथांमोना जेबो इसु गैया, एजेन्डा गैया। मानोना बिथांमोना असान्ति सृष्टिकारि, बिथांमोना खोमसिनि राजा। बेखौ आं बुङाबाबो जायो। जोंनि बड'लेण्ड हादोरनि रायजो राजाफ्रा स्पष्ट मिथियो। बांगाल जुंगाल गासैबो जाथि जनगोष्ठियानो दिनै हमजोबनो हायो। बेवहाय आंहा बुंनांगौ गोनांथि दङ होननानै आं सानाखै। 2 नाम्बाराव मोनसे खोन्थाखौ नाय, एजेन्डा गैयैनि थाखायनो बिथांमोना दिनै ख्रिस्टियान बर'फोरनि खाथियाव थांनानै बेलेग बाथ्रा बुंहैदों, ब्रह्म आरो बाथौफोरनि खाथियाव थांनानै बेलेग बाथ्रा बुंहैदों, नन बर' हिन्दुफोरनि खाथियाव थांनानै बेलेग बुंहैदों, मुसलमानफोरनि खाथियाव थांनानै बेलेग बुंहैदों। धोरोमखौ लानानै, थावनिखौ लानानै बिथांमोना गुबुन गुबुन बाथ्रा बुंहैदों। आं मोनसे एग्जाम्पल होनि, आंनियाव नैबेवहाय डेटा दङ, आं एक्जेक्टलि माबाखौ गोसोआव गैला, डेटखौ गोसोआव गैला। मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL दोलोआ गासैबो बर' हारिखौनो ख्रिस्टियान खालामजोबनायनि प्रजेक्ट लागासिनो दङ आरो गिर्जा लुग्लुंगासिनो दङ, ख्रिस्टानाव कनभार्ट खालामगासिनो दङ होननानै
बिथांमोना मा होनो बिसायख'थिनि सिगाङावहाय हम मिनिस्ट्रिनिसिम मोनसे कमप्लेन लेटार मेम'रेन्डाम हैदोंमोन नाम्बार 1 दानिया फैदो बिथांमोना दा ख्रिस्टियान गामि थांनानै ख्रिस्टियानफोरनि त्रानकर्ता हिसाबै बिथांमोना बाथ्रा बुंदों जे ओरैबायदि बुंदों बिजेपि फैयोब्ला बिथांमोना नैबे ख्रिस्टियान गामियाव थानाय ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफ्रा हाबा जायोब्ला मन्दिराव हाबा खालामनांसिगोन होननानै बिथांमोना प्रपगान्डा खालामगासिनो दङ फारसेथिं हिन्दुफोरनि खाथियाव थांनानै बिपिएफनि मानसिफ्रा मा बुंहैदों आरे भाई जोंथ' बिजेपिसो मानब गेदेर प्रमद बर' बिथाङा मा होनो बिजेपिजों सिगां एलायन्स खालामनायनि थाखाय बिजेपिया गावसोरखौ मा खालामनो गावसोरखौ नुनायाव बासायनो थाखाय दा बिजेपि मा होनो जोंनि नैबे बिसायख'थियावहाय मानब गेदेर जोंनि जयन्त बसुमतारी बिथांखौ देरहाहोनायनि इसारा होफ्लानानै जोंनि UPPL दोलोनो भट होनो खावलायदों किन्तु आसल बिजेपिजों एलायन्सआ जोंसो होननानै हाग्रामा मोना केम्पेइन खालामगासिनो दङ मुसलमानफोरनि खाथियाव थांनानै बुंहैदों जुदि बिजेपि सरकार फैयो मुसलमानफोरनि अस्तित्वआ थानाय नङा होननानै बिथाङा बुंदों आं दानिया रिफारेन्स होननानै बुंनोसै 2012 आव जा घटनाखौ मावदों बेवहाय BPF सरकारनि दिनावनो जादों आरो रिलेटेड माखासे एजेन्टफ्रानो बर' आरो मुसलमाननि गेजेराव कनफ्लिक्ट लाबोदों डिस्ट्रयार होननानै बुङोब्ला जों गोरोन्थि जानाय नङा 2 नाम्बाराव बिथांमोना जुदि एसेबां हारिनि त्रानकर्तामोनब्ला माहारियारि बादजों सोमोन्दो थानायमोनब्ला बर' हारिखौ धोरोमजों बाथौ ब्रह्म बेफोरबायदि ख्रिस्टियान सत्संगि बायदिसिना बोखावफ्लेनानै बर' हारिखौ गादबनो थाखाय बिथांमोना मालाबाबो नाजानाय नङामोन 3 नाम्बाराव मोनसे खोन्थाखोनाय दा बिथांमोननि जा एजेन्डा नैबेवहाय आं जास्ट मोनसे एग्जाम्पल होनोसै बिथांमोना AIDFजों एग्रिमेन्ट खालामदों फारसेथिं मुसलमानफोरखौबो बिथांमोना नायनो हाया 1,17,000 मुसलमानखौ होखारनांगौ होननानै माने बिना बिसारे बिथांमोना मोनसे माबा खालामना गालांदों आं बेवहाय इन्टारफेयार खालामनो थांलिया AIDFजों एग्रिमेन्ट खालामदों बिथांमोनखौ सापर्ट होनांगौ होननानै AIDF आरो BPFआ दरं उदालगुरि समस्तियावहाय जयेनलि बिथांमोना केन्डिडेट होदों लजिकआ मा नै ओरैजाय फैदो ओरैजाय फैनानै बिथांमोना मा खालामदों सिङावहाय बिजेपिनि मोनसे मा होनदों एजेन्ट हिसाबै खामानि मावदों होननानै बुंदों बेनिफ्राय बर' हारिखौ बिजेपिया डिस्ट्रय खालामनो नागिरदों होननानै प्रचार खालामदों गतिके लजिकखौ जोंनि रायजो राजाफ्रा मिथिगौ हाग्रामा एन्ड हिज कम्पानि BPF आजे मोनसे दालालि मोनसे पार्टी बेखौ बर' हारिया गुबुन समाजा बुजि खोन्था गैलिया गतिके बाथ्राया स्पष्ट हाग्रामाया मालाबाबो बर' हारिखौ मोजां मोनामोन हाग्रामाया मालाबाबो बर'नि माहारियारि बादजों सोमोन्दो गैखाया हाग्रामाया मोनसे सासे प्रफेशनेल पलिटिशियान बेनि थाखाय बिथाङा हारिखौ फाननोबो हायो सिथारनोबो हायो फोजोबस्रांनोबो हायो जिहेतु जों बेवहाय जों नुनो मोनदों जे बिथांमोननि जे बिसायख'थि जे फोसावदिं बे फोसावदिंनाय हाबाफारियावनो बिथांमोना रायजो राजाफोरनियाव जेब्ला थाङो बिथांमोना स्ल'गानजों होनाय नुयो गोबां बर' हारिया अलखदाव गोलैबाय बर' हारिया खैफोदावसो BTCआ खैफोदावसो बेफोर बाथ्राखौ जों नुनो मोनदों थारैनो प्रमद बर' दैदेननाय BTR सोरखारा बा BTCआ खैफोदाव नामा आरो बिथांमोना बुंबावदों जे बे समाव जाखिनि डिपार्टमेन्ट मोन 7टा डिपार्टमेन्ट बेखौ लांफिनजोब्बाय दा BTCआ BTC बायदि थानाय नंला होननानै बेफोरबायदि स्ल'गान होदों थारैनो बेनि ओंथिया मा माखासे जोंनि आसार खान्थि बे खिन्थु खैफोदावसै जेरै हाग्रामाया दानानै गालांनाय जुवानि आसार खान्थि जौ ड्राग्स
जायखौ फेग्लुंग्रा मुवाजों सेंग्रा सिख्लाफोरखौ फोजोबस्रांनायनि मा होनो बेंग्रा बुंग्रा खालामना दोननायनि आसार खान्थि बेफोरनिफ्राय बेफोर खिन्थु गोमालांनो माने जोबलांनो नागिरदों बेनि थाखाय हयथ' हाग्रामाया दुखु नांदों जोङो जौ जुवाखौ बन्द' खालामबाय मेला मुलाखौ बन्द' खालामबाय सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो माने गावबा गाव लामायाव सुंग्रिखांनो थाखाय जोङो लामा थोनबाय खौसे जौनि फुख्रियाव गोजोमहोना दोननो हायाखिसै बेफोरबायदि आसार खान्थिखौ जों माने खोमानांसिगोन खोमालांबाय हयथ' बिथांमोना दुखु मोनदों जौ फेग्राफ्रा हयथ' बेखौ लानानै दुखु मोनगोन जेरै BPFआ जौसाय फाग्ला गोजा नालाय बिसोर दुखु मोनखागोन साभाबिक 2 नाम्बाराव नोंथाङा मा होनदोंमोन BTCआ अलखदाव BTCआ अलखदाव थांबाय होननानै बुंदों माबे बिथिङाव अलखदाव थांबाय होनदों ओरैनो सरासनस्रायै बेवहाय खुंथाय गोहोनिफ्राय लानानै जेरै मोन 16टा डिपार्टमेन्ट DCआ सालायो 16 डिपार्टमेन्ट्सखौ DCनो हरबाय होननानै 16 डिपार्टमेन्टखौ DCनो हरबाय होननानै दिनै BPFआ मुं सावगासिनो दङ मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा जेब्ला फैदों बे 16 डिपार्टमेन्टआव मस्टलि कारापसन जादोंमोन आरो बिथांमोननि सिगाङाव गुड गभार्नेन्स होनायानो गैयामोन बिथांमोननि समाव जायनि जाहोनाव ओरैबायदि इलिगेल नोंथाङा माने अफिसावहाय जेब्ला कलम दैगोन मोनसे फाइलखौ बिजिरनो नोंथाङा गाबदो गोसो जागोन बेनिखायनो जोंनि मानसिफ्रा जेन कारापसन मावनो हाया बेखौ नायबिजिरनो थाखायसो DCनो दायित्व होनाय जाबाय नायबिजिरनो बियो जोङो आसाम गभर्नमेन्टनो हरनाय जायाखै मा होनो नायबिजिरनायखौ इंलिसाव मा होनदोंमोन नोंथाङा 16 डिपार्टमेन्टखौ जोङो बिथांमोननो नायबिजिरनो होनाय जादों जे बे खामानिया प्रपारलि मावजादोंना मावजायाखै बे खामानियाव सोरबाया माबा मोनसे गोरोन्थि मावनो थांगासिनो दङ नामा कन्ट्रेक्टरफ्रा बा EMआ बा अफिसारफ्रा बेफोरबायदि दा जानो हाथों होननानैसो नायबिजिरनो थाखाय जोङो DCनो होनाय जादोंमोन बिदि होननानै जोङो 16 डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टनो हराखै दा आं बेखायनो कुइसनसो खालामनो नागिरो नोंथांनि मेडियानि गेजेरजों जुदि BTRनि बा BTCनि 16 डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टनो हरबाय होननानै जोंनो जुदि सोरबा प्रमान होनो हायोब्ला आं गाबोननो आं EMनिफ्राय इस्ताफा होगोन रिजाइनेसन होगोन आं प्रमान बिदों बिथांमोना दिनै डिबेटनि गेजेरजों फैदों प्रमान होफैदों जोङो 16 डिपार्टमेन्टखौ हरदों नामा खिन्थु मोनसे बाथ्राया सैथो DCनि गेजेरजों जोङो नायबिजिरनायनि गेजेरजोंबो माखासे बुस्थुखौ मुलाम्फा नुयैनि थाखाय जों बेखौ दाखालि DCनिफ्राय नोंथाङा नायबिजिरनो नांलिया बे खामानिखौ जोंनो डिपार्टमेन्टेलि नायबिजिरगोन जोंनि EMनि आन्दारावनो जोंनि काउन्सिल सेक्रेटारिनि आन्दारावनो होननानै बेखौ बोखांफिननाय जायो बाथ्राया बेसो खिन्थु सोरबाया जुदि प्रमान होनो हायो बेखौ 16 डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टनो गथायबाय होननानै बै जाम्बाखौ फैदो होबानो जाबाय आरो डिबेट खालामनानै आंखौ फेजेननो हायोब्ला आं EMनिफ्राय रिजाइनेसन होगोन गाबोन जिहेतु आं मोनसे इन फिउचारनि बाथ्रा आं बुंनो नागिरदों हाग्रामा महिलारिनि उनाव बा बेनि उननिफ्राय बिथांमोननि दैदेनगिरिया नेक्स्टआव हमनानै ला इन फिउचाराव जुदि BTCआव बिथांमोना खुंथायाव फैयोब्ला हाग्रामा महिलारि गैयाब्ला बिथांमोननि इयुन दैदेनगिरिया सोर जागोन बायदि नुहुरो ना BPFआनो डिस्ट्रय जानो थांगासिनो दङ BPF सोदोबा अलरेडि जारिमिन जाखाबाय बे राजखान्थिया बिथांमोना BPF राजखान्थि हान्जाया 17 बोसोर जोंनि काउन्सिल खुंथायखौ खुंदोंमोन बे मोनसे जारिमिन बिखायाव सनानि हांखोजों लिरजासिगोन बे खोथाया सैथो खिन्थु BPF हिसाबै इयुनाव माबा मोनसे सिमां नुनायनि बाथ्रा गैलिया बे अलरेडि डिस्ट्रय आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दाखालि मोनसे बाथ्राखौ बुंबाय खाम्फाया दिनै सासे MP केन्डिडेट हिसाबै टटेल क'क्राझार समस्तियाव गिदिंनांगौ खिन्थु बेखौ गिदिंनो नागारनानै बिथाङा गावनि समस्तियावनो गुरगासिनो दङ सान हर हान्थिगासिनो दङ बिनि गुबै थांखियानो जादों बिथांनि जेसेबां जा एसे BPF सापर्टार दङ बेखौ लानानै जेरावहाय हाग्रामानि नारसिननायाव गिनानै बिथाङा MP केन्डिडेटखौ
गोसो गैयाबाबो गेलेदों जेननाया कनफार्मखा आरो एमपि इलेक्शननि उनाव गावनि जेसेबां बिपिएफ सापर्टार दङ बिथांखौ इनटेक लानानै इउपिपिएल दोलोआवसो जइन जानो फैगासिनो दङ आरो बेवहाय मानिथो बिपिएफ हान्जानि बाथ्रा खालामो बिपिएफ हिसाबै माने मिरौ जिरौ हाग्रामाजों बिनि बिबोनां मोनमोन ब्रह्मजों थागोन बाखि रावबो गैला बिपिएफआ जिहेतु जों नुनो मोनदों जे आसाम एसेम्बलि बा आयेन आफादाव बे समाव फ्लर कोअर्डिनेशन हिसाबाव बिथांमोननि जे एमएलए फोरा आसाम सरकारनि बा जौगाथायनि खामानिफोरखौ बिथांमोना लागासिनो बा बिथांमोना जेबो बेरेखा गैयालासिनो खामानि मावगासिनो दं दा बेखौ नुहुरो आरो नैबे समाव जिहेतु एमपि बिसायख'थि बे बिसायख'थियाव एनडिए नि बा बिजेपिनि माबोरै बेरेखा जानो हागौ मा लजिक दं आं मानव गेदेर दिनैनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ धन्यबाद होदों बिथाङा खुनु माइगाब जुजाय खालामालासिनो बिटिसिनि सिङाव जेसेबां मानि एमएलएफोर दङ बिपिएफनियानो जा बा इउपिपिएलनियानो जा बिथांमोननि थ्रुयैदि बिटिआरनि डेभेलपमेन्टनि थाखाय बिटिसिनि डेभेलपमेन्टनि थाखाय जा हेफाजाब होदों बेनि थाखाय आं बिथांखौ सेलुट खालामो नाम्बार 1 मानोना बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा एमएलए हिसाबै बेखौ मावनांगौ दङ आरो बिथांमोननो हरनाय माने बिथांमोननि थ्रुयैदि हरनाय माने जोंनो हरनाय जोंनि काउन्सिलनि सिंनि मानसिफोरनो हरनाय बेनिफ्राय 2 नाम्बारनि नोंथांनि जा कुइसन बे कुइसना जादों बिथांमोना ओरैनो मिथिखागौ बिथांमोननि अस्तित्वआनो गैला एमपि इलेक्शननि उनाव दरं उदालगुरिनि केन्डिडेटआ मा नाममोनलाय बिपिएफनिया दुर्गा दास बर' ना मा होनो बिथाङा गावनो गुबुन मोनसे पार्टियाव थांगासिनो दं आंनियावहाय माने उइथ प्रुफ डाटाफोर दंखायो आं नोंथांनो मोनसे इंगित होनाय जाबाय एमपि इलेक्शननि उनाव माखासे एमएलएफ्राबो बिपिएफनि एमएलएफ्राबो बिपिएफखौ नागारनो थांगासिनो दङ उइथ डेटा प्रुफ जोङो होनो हायो खिन्थु जोङो दाङाबाजि लाबोनो नागिराखै जायहा जेराव गोसो बेयावनो फैगोन थांगोन जोङो जेबो बुंनो नागिराखै जोंनि थांखिया बेनो काउन्सिलनि बर'जों लोगोसे गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीया मोनसे गुफुं मोनसे जिउ खांनो हानायनि राहा लामाखौ मोननो हाथों आरो चिफ मिनिस्टारखौ सेलुट खालामो बिथाङा बिपिएफ एमएलएआनो जा जोंनि इउपिपिएल एमएलएआनो जा जेब्लायबो गावनि बेन्दोङावनो लाखिनानै जोंनि समाज जौगानायनि थाखाय खामानि मावदों बेवहाय बिथां हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि इसारायाव बिथाङा दरं उदालगुरि आरो क'क्राझाराव भट होगोन नामा जिहेतु स्टेटआव बा आसाम आयेन आफादाव बा बेहाय बिथांमोना जिहेतु फ्लर कोअर्डिनेशन दङ दा बे हिसाबाव बैफोर गावनि जे अनसुंथाइफोरखौ मोननो थाखाय बे समाव बिथांमोना बाध्य जागोन नामा चिफ मिनिस्टारा बिथाङा बुङोब्ला बे समाव दरं उदालगुरि आरो क'क्राझाराव स्पेसियेलि क'क्राझारखौ जों हमबाय बै एमएलएआ हिमन्तनि बाथ्रा बुंनानै बे समाव एनडिएनि बिजाथि जयन्तनो भट होगोन नामा ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय हायि जेबो बेसाद गैया मानोना जोंनि मानव गेदेर एमएलए रबिराम नार्जारी बिथाङा बबे बेकग्राउन्डनिफ्राय थांनाय बेखौ बयबो मिथिगौ बिथांनि गोरबोआव माहारियारि बादा हयथ' दिनैबो दङ माहारियारि बादजों जोनोम जानाय दुलाराय बर' फरायसा आफादगिरिमोन बिथाङा गतिके बर' हारिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय जोंनि आगुनि आबसुनि आफादगिरि दिनै बिपिएफनि एमएलए रबिराम नार्जारी बिथाङा जे जोंनि नैबे इउपिपिएल दोलोनि एनडिएनि बिजाथि मानव गेदेर जयन्त बसुमतारीखौ देरहानायनि सार्थआवहाय हारि दाखांनायनि सार्थआवहाय बड'फा इउएन ब्रह्मनि गेरेमसा हारि दानायनि जि मिजिं बे मिजिंनि सार्थआवहाय खामानि मावा बेखौ जोङो रोखायै बिथांखौ सोंखारिनो हाया आरो बिथाङा इन्टारनेलि जा खामानि मावदों बे जोंनि थाखाय पजिटिभलि जागासिनो दंखायो बेखौ बुङोब्ला गाबोन हाग्रामाया बिथांनि सायाव डिसिप्लिनारि एक्सन लागोन जों बेखौ बुंनो नागिरा जिहेतु नोंथाङा राजखान्थियारि फोसावदिंफोराव नोंथाङा बुंबाय थायो जे नोंथांनि जे बिया थामहिनबा 14 चिरां दुवार बेवहाय जिहेतु खाम्फा बरगयारि आथिखालनि बिपिएफनि बिथां केन्डिडेट
बिथांखौ नोंथाङा एमपि बिसायख'थिनि उनाव जेनखांनायनि उनाव बिथाङा UPPL आव जगदान जागोन आरो जगदान जानानै नोंथाङा जिहेतु सिनियर बेसिस हिसाबाव नोंथांनि मासि थामहिनबा 14 चिरां दुवारखौ बिथांनो नागारना होगोन होननानै बुङो 100% माबायदि बियो 100% बिथाङा सासे सिनियर पलिटिशियान बर'नि गेजेराव आरो बिथाङा UPPL दोलोआव फैगोनाबो रोखा 14 नं चिरां दुवारखौ फैगौ 2025 मायथाइनि बिसायख'थियावहाय काउन्सिलावहाय बेखौ आंनि साइडनिफ्राय मानव गेदेर खाम्फा बरगयारि बिथांनो गथायगोनाबो रोखा अब्लाबो जोंहा मोनसे डिसिप्लिन दङ कनस्टिटिउसन दङ आब्रुथि दङ बे आब्रुथि बायदियै जोंहा कर कमिटि दङ कर कमिटिया डिसिसन लागोन आंनिफ्राय थेवबो आं बेखौ कर कमिटिनो बुंनानै होगोन जे जेरावहाय खाम्फा बरगयारि बिथाङा UPPL आव फैबाय बेखौ खाम्फा बरगयारि बिथांनोनो होनाय जाथों होननानै आंनिफ्राय मोनसे प्रप'जाल होनाय जादों चिरां जिल्लायाव जों नुनो मोनदों गुबुन गुबुन जायगायाव नोंथांमोना बिसायख'थि फोसावदिंनानै जगदान जाहोबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो जों सासे गोख्रों मन्त्रि बिथां चन्दन ब्रह्मआ बे समाव BPF नागारनानै नैबे समाव UPPL आव फैबाय चिरां जिल्ला हिसाबाव BPF नि थासारिया माबायदि जाना दं हाग्रामानि जा आखुथाय बे आखुथायनिफ्राय बन्धननिफ्राय केरेक्टारिस्टिक्सनि बन्धननिफ्राय गासैबो दैदेनगिरियानो बारग'नो नाजागासिनो दङ जायखौ सहायथाबनानै अल्टारनेटिभ वे गैयैनि थाखाय लामा गैयैनि थाखाय गुबुन लामा गैयैनि थाखाय आगुनि मन्त्रि मानव गेदेर बिदा गेदेर चन्दन ब्रह्म बिथाङा दिनै BPF खौ नागारनानै UPPL दोलोआव फैबाय हाजार बेफोरबायदिनो फैबाय थागोन जोबस्रांलांखानाया सियरखा माने हाग्रामाया दिनै सुबुं माहारिनि 35 लाख BTR बासिनि जि गोरबोनि गोदौनाय अरगें बे अरगेंआव गाब्रनानै लाखाबाय बिथाङा खामब्रजोबखाबाय आरो बिनि बेलायावहाय साननो गोनां खुनु नैथि बाथ्रा गैखालिया जोब्बाय नामा चिराङाव जोबलांगोन नामा BPF साननैसो नायथ'बावदो खाम्फा बरगयारि बिथांखौ फैग्रोनो होदो बेनि उनाव जोङो एसेसमेन्टखौ होनाय जासिगोन नोंथांनिफ्राय मिथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेतु नोंथांमोना खुंथाय गोहोआव फैबाय सोलायथायनि बा परिबर्तननि दोहौ लानानै नोंथांमोना खुंथाय गोहोआव फैबाय दा बे समाव रायजो राजाफोरनो सिबिथाय होनायाव माबेखौ नोंथांमोना सोलायनो हाखो होननानै बे समाव नोंथाङा बुंनो नाम्बार 1 जोङो सान्थि गायसननो हादों नैथियाव जोङो गासैबो जाति जनगोष्ठीनि गेजेरावहाय अनलायनाय सृष्टि खालामफिननो हादों थामथियाव जोङो बर' हारिखौ खौसेथि खालामनायजों लोगोसे गुबुन हारिया जे बर' हारि नङाब्ला BTR आवहाय सान्थि प्रतिष्ठा खालामनो हाया गावनि राव हारिमु थुनलाइखौ जौगाहोनो हाया बे बुस्थुखौ गुबुन हारिफ्राबो दिनै एक्सेप्ट खालामनो हाबाय जायनि जाहोनाव खौसेथिया फैबाय ब्रैथियाव गासैबो जाति जनगोष्ठीनो जिउ सम्पति आरो जोंनि मोन्थाइखौ जोङो गुदि मोन्थाइखौ जोङो होनायावहाय भारतीय नागरिक हिसाबै जोंनि जा मावनांगौ हाबा बे हाबाखौ जों मावफुंनो हाबाय नोंथांनिफ्राय मिथिगोन जिहेतु नोंथाङा गुबुन समाव माइनरिटिफोर थामहिनबा मुसलमान हारिफोरनि जायगाफोराव नोंथाङा बे समाव फोसावदिं खालामबाय थादों जों बेवहाय सिगांनि समाव जों जुदि नोजोर होयोब्ला 2014 आरो 2019 मायथाइयाव जिहेतु बै समाव PCDR आरो मोनसे समाव UPPL जानानै बै समाव बिसायख'थि गेलेदोंमोन आरो बै समाव माइनरिटिनिफ्राय नांगौ बायदि थोजासे बै समाव भटखौ मोननो हायाखै दा बे समाव फैगौ 7 मेयाव जानो गोनां जे बिसायख'थि बेवहाय बिथांमोननिफ्राय बेसेबां फोथायथि दङ बेसेबांसो भट मोननायनि चान्स दङ ओरैनोथ' माइनरिटि होनोब्ला इस्लाम ख्रिस्टियान बुद्धिस्ट जैन सिख बेफोर गासैबो माइनरिटियाव गोग्लैयो अब्लाबो माइनरिटिखौ जेनेरेलि जोङो इस्लामफोरनि टार्म्सआवहाय बांसिन बाहायो इस्लामफोरखौ जोंनि थांनाय बिसायख'थियावहाय हाग्रामाया मोनसे बाथ्रा होनदोंमोन मानव गेदेर प्रमद बर' फैयोब्ला इस्लामफोरखौ होगोन जि सासे सानै बासियो बर' धोरोम लानो बाध्य खालामगोन दखना गानहोगोन गामसा गानहोगोन बाथौ धोरोम लाहोगोन बेफोरबायदि बुंलाबायनायनि थाखाय इस्लामफ्रा UPPL दोलोनि सायाव आस्था गैयै जादोंमोन नाथाय मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनैनि जा जोंनि एजेन्डा बे एजेन्डाफोरखौ नुनानै इस्लामिक भाइफोरा खिन्थु आसरित धरननि सोमोनांदों आरो लैहोर दिनै UPPL दोलोआव सापर्ट खालामनो फैदों
आं बुङो दिनैनि दिनाव नै दानो जुदि बिसायख'थि जायोब्ला जोङो 60% मुसलमान बा इस्लामिक भाइफोरा UPPL दोलोआव सापर्ट होनायखौ जोङो मोननो हागोन। फारसेथिं ख्रिस्टियानफोरनि गेजेराव बिथांमोना जा ब्लेम खालामदों, आं मोनसे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों। ख्रिस्टियानखौ फोजोबनो थाखायनो हाग्रामाया एजेन्डा लादोंमोन, बर' ख्रिस्टियानफोरखौ फोजोबनो थाखायनो, जायनि जाहोनाव मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बर'फ्रा ख्रिस्टान जाजोबसिगोन होननानै हम मिनिस्ट्रिनिसिम कमप्लेन हैदोंमोन प्रमद बर' बिथांनि बेरेखायै। आरो नोंथाङा जुदि स्टाडि खालामोब्ला मोनफ्रोमबो रेभिनिउ एरियानि ख्रिस्टियान गामि गामि थां, मोनसेबो गिर्जा, मोनसेबो जोंनि मिशननि हाफोरखौ बिथांमोना रेजिस्टार खालामाखैमोन, मानोना बेखौ बिथांमोना इनकारेज होआमोन। जाय खामानिखौ दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा ब्रह्म, बाथौ, ख्रिस्टियान, सत्संगि, कृष्णगुरु डिफारेन्स लाबोआलासिनो जों जे बर' फिसा, सासे बिमानिनो जोङो फिसा, जोंनि थांखिया एखे, बड'फा UN ब्रह्म हारि ब्रह्म बिथाङा जा माहारियारि बादजों बर'नि गेरेमसा हारि दानायनि सिमां, बे सिमांखौ धोरोमनि डिफारेन्स लाबोआलासिनो मावनांगौ होननानै जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा दिनै प्रेक्टिकेलि दिन्थिदों। गतिके बे बेलायावहाय रायजो राजाफ्रा जेब्लायबो सांग्रां, ख्रिस्टियानानो जा, बाथौआनो जा, ब्रह्मआनो जा, सत्संगि, कृष्णगुरुआनो जा, जेसेबांखि डिफारेन्स लाबोआ, दिनैनि दिनाव 70% बर'आ UPPL दोलोजों दङ, 60% मुसलमानफ्रा जोंनि UPPL दोलोजों दङ, आरो आनादार जेसेबां हारि माहारिफोर दङ बिथांमोननि 80%आ मानव गेदेर प्रमद बर' बिथांजों दङ। मिथिनो थाखाय आखायाव लागोन, जिहेतु जों नुनो मोन्दों जे बुंनो नागिरो जे नोंथांमोननि दैदेननाय, थामहिनबा नोंथाङा बे समाव हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा महरै खामानि मावबाय थादों। बे समाव नोंथांमोनखौ बुंनो नागिरो जे बे समाव बिथांमोना इफेक्सन खालाम, बर'खौल' बे समाव होखारनो हायो, गुबुन हारिखौ होखारनो हाया होननानै बाथ्रा लजिक जों नुनो मोनो। मा जाहोन दं बेवहाय? नोंथांमोना बर'खौल' बाथ्राखौ बुंनानै आं बेले बेजे लाबोनो नागिराखैमोन, मानोना बिसायख'थिनि इसारा लानानै गोबाङा गोबां बाथ्रा बुङो। दिनै BTC हालामनि 33% हाग्रा बिफानखौ हाग्रामामोननि थिनावहाय डिस्ट्रय खालामदों 14%। बे 14%खौ जोङो जुदि हिसाब खालामोब्ला बिनि गेजेरावनो बिथांमोना 20,000 हेक्टराव इलिगेल साहा बागान बानायदों। हाग्रामाया गावनि बिहावनि मुङावनो 150 बिगा साहा बागान बानायदों। देरहासारियाव 13टा साहा बागान दङ, गासिबो इलिगेल गोजा। प्रप'ज रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामजोबदों हाजोफोरखौ। दा बे 20,000 हेक्टरखौ जों हिसाब खालामनो थाङोब्ला नियार एबाउट 1,40,000 बिगानिख्रुइबो बांसिन हाया दिनै हाग्रामामोननि आखायावहाय आवथायाव दङ साहा बागान हिसाबै। थाइसे सारेना फैसा दिनै बिथांमोना जोंनो रेभिनिउ होबोआखै, आरो बेखौ जोङो एक्सन लानो थांगासिनो दङ। आफ्टार द इलेक्सन बे खुनु कमप्रमाइज गैया। 2 नाम्बाराव दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि खुंथायखौ आंखौ डिपार्टमेन्टेलि बदनाम खालामनानै मानसिफोरनि गेजेरावहाय हांगार फोननो थाखाय हाग्रामानि सापर्टारफ्रानो गोबाङा बे हन्डा मेसिन बायै हरसेनि गेजेरावनो 20टा 30टा हन्डा मेसिन सोनानै हाग्रा दानगासिनो दङ। आरो बेखौनो बिथांमोना इलिगेलि गावसोरनो इनभल्भ जाबाय, ओमफ्राय जोंखौ माने इभिक्सन खालामदों होननानै दावराव खालामबाय। इभिक्सना बिदि नङाथ'। हाग्रामा बायदि एसेबां स्टुपिड लिडार जे BTC आव दङमोन, जों जे सासे स्टुपिड लिडारजों दैदेनजादोंमोन, बेखौसो जों आसोर मोनदों। इभिक्सना मोनसे माबाखौ इनक्ल'जारखौ इभिक्सन खालामनोब्ला गोबां सिस्टेम जायो, बे सिस्टेम बायदिसो जों इभिक्सन खालामनो। बेयो जादों प्रटेक्शन। नोंथाङा जुदि दिनै हन्डा मेसिन लाना फैनानै जोंनि हाग्राखौ डिस्ट्रय खालामनो नागिरोबा, थांनाय 17 इयार्सआव 14% हाग्राखौ डिस्ट्रय खालामबाय, दाबो आनादार 20%खौ जुदि डिस्ट्रय खालामनो नागिरोबा डिपार्टमेन्टआथ' प्रटेक्शन होनांगोन। दिस इज नट कल्ड द इभिक्सन। गतिके खैसारा सोर मा सादों मा मादों गासिबो रोखा जाजोबखाबाय। बिथांमोना दिल्लीसिम एरनानै हरदों, चिफ मिनिस्टार बिथांनिसिम एरनानै हरदों। बिथांमोना गासिबो रोखा जाजोबखाबाय। कालप्रिटआ जे हाग्रामा, बेयो रोखा जाबाय। मानोना हाग्रामाया गावनो गावनि बिसिनि मुङाव माखासे बेयावहाय हादानावहाय फार्म हाउस खुलिबावदों।
बेफोरो लासैनो रोखा जानो थांगासिनो दं। बिसायख'थि फोसावदिंजों लोगोसे बे समाव एनडिनि बिजाथि बा नोंथांमोननि सापर्टेड बिथां जयन्त बसुमतारीनि देरहानाया माबायदि नोंथांमोना बे समाव रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै फोसावदिं खालामदों रिजाल्टआ माबायदि 14 लाखनि गेजेराव BPFआ खोब मोनथारोबा 1,70,000सो मोनगोन खोब मोनथारोब्ला माने थाखि थुखि थगायलान ख्रिस्टियानफोरखौ थगायलाय मुसलमानफोरखौ थगायलाय ख्रिस्टियानफोरखौ फानलाय हिन्दुफोरखौ फानलाय माने मालाबा BJP जालाय मालाबा कंग्रेस जालाय मालाबा AUDF जालाय मालाबा BPF जालाय बेफोरबायदि साल गेले 1,70,000सो बिथांमोना मोननो हागौ बेनिफ्राय गर्जना मोननो हागौ 60,000सो मैक्सिमाम 60,000सो मोननो हागौ बर'निफ्राय फैनो हागौ 70निफ्राय 90,000नि गेजेराव बेफोरबायदि गासै गलाय मोन्देर खालामनानै जुदि माबा खालामोबा जोङो 7निफ्राय 9 लाखनि जा भटार्स बेखिनिखौ जोङो मोननो हागोन थारमाने 4 लाखसो मार्जिनावहाय जोङो देरहागोन बे कनफार्म जिहेतु जों नुनो मोनदों बे सोंखारिनाय मोनसे जायो जिहेतु नोंथांमोना UPPLआ दा BJP दङ मोनसे समाव हाग्रामा महिलारियाबो नैबे समाव BJPजों एलायन्समोन मोनसे समाव UPPLआ थामहिनबा लोगो जानानै कंग्रेसनि लोगो जानानै बै समाव बिसायख'थि फोसावदोंमोन आरो बै समावनो जेब्ला खुंथाय गोहोआव दंमोन BPFआ खुंथाय गोहोआव दंमोन दा बेवहाय नैबे समाव नोंथांमोनखौ BJPजों थानायनि जाहोनाव नोंथांमोनखौ बे समाव BTRखौ फानबाय BTCखौ फानबाय बायदि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनो मा बुंगोन बे हाग्रामानि अपसासनखौ फोजोबनायनि जोंनि टारगेटमोन गतिके जिखि पार्टियानो जायाखै बे बिथांमोनखौ लाफानानै बिनि जा अपसासन 365 दिनाव 365 दिन जोंनि गेजेराव थैग्लुंलायनाय जोंनि गेजेराव जौ जुवानि खेला जोंनि गेजेराव सेंग्रा सिख्लाफोरखौ माने जोंनि जा भिजन बे भिजननिफ्राय दोरोद होनाय बेफोर गासैखौ जोङो फोजोबस्रांनानै गोदान मोनसे सोदोमस्रिजों गेरेमसा हारि दानायनि टारगेटजोंनो जोङो दिनै जोङो BJPजों एलायन्स खालामनानै सरकारखौ दादों बेवहाय खुनु अबजेक्टिभ गैया किन्तु सोरबा बुंनाय बायदि UPPLआ BJPबो नङा आं सासे स्ट्रं नेशनेलिज्म सेन्टिमेन्टजों जोनोम जानाय सासे बर' जोहोलाव आंहा दाबो बर' हारिनि थैनाय थांनायनि बाथ्रायाव जेब्लायबो आं गसंनानै दङ बर' हारिया माबा मोनसे खैफोदाव गोग्लैनो नागिरदोंब्ला गाबोन सरकारनिफ्राय रिजाइन होनो थाखाय जोङो जेब्लायबो थियारि दङ किन्तु हाग्रामा बायदि जोङो सेल्फिश नङा जे हारिखौ खैफोदाव खोख्लैनानै गाव व्यक्तिगत स्वार्थखौ जाफुंहोनो थाखाय मालाबा प्रमद बर'आ ख्रिस्टियान बर'फोरखौ ख्रिस्टियान खालामजोबनोसै होनगोन मालाबा सोरनिबा आथिङाव गसंहैनानै आंखौ बासायदो होननानै बुंगोन मालाबा कुटि थाखा बस्ता माने मिसइउज खालामनानै हारिखौ फानगोन जोंनि थांखिया बिदि नङा जोङो जेब्लायबो हारिनि माहारियारि बादजों सोमोन्दो थानाय मोनसे ग्रुपनिफ्राय फैनाय जोङो साफा सोद्रोमा गतिके जों जेब्लायबो हारिनि थैनाय थांनायजों सोमोन्दो लानानैसो जोङो राजखान्थि गेलेगोन नंगौ बिथाङानो जादोंमोन BTRनि सासे गोख्रों मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारी बिथांनिफ्राय जोङो बिसायख'थिनि सोमोन्दै सावरायबाय BTC खुंथाय थामहिनबा BTR खुंथाया माबायदि सोलिबाय थादों लाइमोनफोरखौ माबायदि बिथांमोना लांनो नागिरदों BDCखौ माबायदि दैदेनलांनो नागिरदों आरो बेनि अनगायैबो जे राजखान्थियारि थासारिया माबायदि जानानै दङ बेफोर आयदाफोरनि सायाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे समाव मिथिहोबाय बे समाव रायजो राजाफोरा मिथिबाय बे समाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनो नोंथांनि जे बेसेन गोसा समखौ दिहुननानै जोंनो होबाय बेनि थाखाय साबायखर थाबाय आंनिफ्रायबो गोजोनथाव खौरां बाजास्पाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहुएन ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजास्पाइक लानो हागोन दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहुएन ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन
बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 2 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 60000399878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।